मालाय जों नायनो रायलायबाय बैसागुनि फट' शुट लोगोफोरनो आरो दायो साल बागानाव फट' लाफैदों गासिबो नै दा फट' लाफैदों आरोना साल बागानाव नोगोद बरिया जाना दं आरो दासान्दि बैसागुनि लाफैदों मालाय बयबो बा अखा हागासिनो दं आरोना दा नोगोदनो गोजांनो हाला गोजांदोंबो दोनो नै नुबाय थाबायनांसिगौमोन गावखौनो फोसाबनो थोआबे सासे मानसिया जा बरिया नुदों आरो सिख्लाफ्रा गोन्दो गोन्दोल'खा हनै सिख्ला माखा ना मा होनांगौ बिदिखौ सिख्ला माखा लाद' बेयाव मोजां नुदों बिलाइखौ खेबदो दायो नै फट' लाफैदों आरोना सिख्लाफोर गोजाल' आरोना जेरैथिंबो जेराव ना सिख्लाफोर आरोना नै अखा नांबाय बे थाबायनायखौ ओमफ्राय आथिंनिफ्राय ओरै खेबलायलायनायखखौ खेबला आंखौ खेबदो बालाय बोरैबालाय नोङो आयै मा बै फोथाराव खेबनोसै सिख्लाफोर गोजा थांगासिनो दङ नायगासिनो जेरावबो नै ओरैबो नायनो बैसागुनि फट' लाग्राफ्रानो देनजार दंखायो आरोना ओरैनो नायजाला भिडिअ बानायगासिनो दं मालाय बयबो आरो हौरैबो दङ नायनोसै फैदो गारिखौ लाना फैदो गोजांबाय गासिमोन गोजांबाय मालाय बैसागुनि हनै भिडिअ माबा खोनायथाय बेनाव फैग्रा गारि सालायनो